सावनाय जायगाया बेयावनो मानसिफ्रा ओरैबायदि नायफैयो वाव मानसियानो मानसि दाबो मानसियानो जोबखाया बास लायै गारि लायै दिनै नायनो फैनायफ्रा बेयो मोनसे टुरिस्ट माबा टाउन माथां टुरिस्ट प्लेस बायदिसो जाबाय दा मानसिफोर नायफैयो आरो बिरादनो जुबिन गार्गनि बेयावनो सावदोंमोन बेनिखौहाय मोजां फोसाबनानै दोनजोब्बाय गोजौआवहाय बेलाय टुरिस्ट प्लेस बायदि जानोसैथ' इयो नै माबा माबि फाननाय मानायफ्राबो बिजनेसबो खालामनो मानसिफ्रा मेथाइया बेनोसै एन्ट्रि फि माबा माबिसो लाबावसै बिसोरो बिजनेसबो जाबावबाय खाथियावबो हटेल सोलिबावसिगोन माने मानसिफ्रा गोजाननिफ्राय फैनानै हर थागोन ना उन्दुलांगोन मागोन ओरै खोलाहाफोर मोजां हटेलफोर रिजर्ट माबा सोलिसिगोनलै